खुलुमबाय बयखौबो। बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। दिनै आङो सार अमर सिं ब्रह्मजों दसे सम मोगा मोगि लाहैदोंमोन। बे मोगा मोगि लानायाव सार अमर सिं ब्रह्मआ बिटिसिनि माखासे पावारा बोरै जोबस्रांखो आरो बेखौ सोर फोजोबस्रांदों, फैबाय थानाय समाव बिटिसिआ मा महर मोनहैगोन बेनि सोमोन्दै सार अमर सिं ब्रह्मआ गुवारैनो फोरमायनानै होदों। बिनि अनगायैबो सार अमर सिं ब्रह्मआ गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनाव नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। खोथायाथ' सैथोखा, बिनि सायाव आं आगोलावबो बुंखांबाय, जायनि फलाव आङो फार्स्टआव बुंनायाव प्रमद बर'खौ इंराजि रोंगौना रोङा, नोङो बिटिसि सुक्तिखौ फरायदोंना फरायाखै, बिनि दफाफोरखौ फरायनानै बुजिदोंना बुजियाखै, बा बिटिआर जे एग्रिमेन्ट खालामनो नागिरदों, दा बे बिटिआरनि दफाफोरखौ आगोलाव नायदोंना नायाखै, नायनानै बुजिदोंना बुजियाखै, बुजिनानै सहि होदों ना बुजियालासिनो सहि होदों, बुजिनानै सहि होदोंबा नों जाथि द्रहि बा जोलै हांगार जाबाय, आरो जुदि बुजियालासिनो सहि होदोंबा नों इडियट जाबाय। बे धरननि खोथाखौ बुंनानै आङो बे समाव बहुद गरम जादों आरो बे खोथाखौ लानानै आंनि सायाव UPPL निफ्राय गोबां मानसिया आंखौ केस होबाय। क'क्राझाराव मोनसे, बाक्सायाव मोनसे, आरो दा अदालगुरियाव मोनसे दंबावो, जोबाखै। दा बेखायनो आङो बेनि सायाव खोथाखौ एक्सुवेलि बुंनो बाबाय आरो कमान्डफ्रावबो जोंनि एबसु बा UPPL नि गोबां मानसिफ्रा बिराद गाज्रि गाज्रि रायहरो, दुखु मोनथाव। जोंहाबो फिसा फिसौ दङ, दा जेफोर लेंगुवेज बाहायहरो बे लेंगुवेजफ्रा एकदम माने असामाजिक लेंगुवेज बाहायथावा, बेफोरबायदिखायनो एसे बुंनोबो बालायलांबायमोन। दा अब्लाबो नोंथांमोनहा दिनै सोंबायबा आं बेखौ बुंगोन, बेयो सोरबा लिडार बुंनायनि खोथा नङा बा आं बुंनायनि खोथा नङा, बे डकुमेन्टसानो डाइरेक्ट माने बेनि प्रभिजनफ्रानो बुंखायो। आं बेखौ आगोलावबो बुंखादों जे बिटिसि जेनाखि एक्ट 2003 10 नभेम्बर, बेनि जेनाखि एकर्डआ जे उनाव एक्ट जादों, पार्लामेन्टआव पास जानानै, राज्यसभा लकसभायाव पास जानानै, प्रेसिडेन्टआ सहि होनानै, बेवहायनो रोखा रोखा दङ जे बेसेबां जोङो बिटिसि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आन्डार 6 शेड्युलाव जेसेबां जों मा मा मोनदोंमोन। एग्जाम्पल हिसाबै नोङो फार्स्टआवनो फैयो जे बियो मोनसे सेल्फ गभार्निं बडि आरो बेवहा एडमिनिस्ट्रेटिभ आरो बेनिफ्राय फाइनान्सियेल आरो लेजिसलेटिभ पावार दं होननानै। आरो बे लेजिसलेटिभ पावार थानायखाय बेनि अफिसियेल खामानिखौ मावनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि होदोंमोन। जेराव लेजिसलेटिभ एसेम्ब्लि थायो बाहाय सेक्रेटारियेट थायो। आसामाव एसेम्ब्लियाव लेजिसलेटिभ एसेम्ब्लि दं जोंहा, आसामनि आयेन दानो, आरो बे हिसाबै सेक्रेटारियेट अफिसा बेखौ मावफुङो। थिग बेबादि गोहोआ जोंनि बिटिसि एग्रिमेन्ट एकर्ड 2003आव दङ। आरो बेवहाय मख'नाय दङ जे बिटिसिआ बेवहाय 12 जन मिनिस्टारनि काउन्सिल थागोन आरो बेनि चिफखौ सासे चिफ आरो सासे डेपुटि चिफ, चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंक थागोन होननानै रोखा रोखा लिरनाय दं बेवहाय एकर्डआव। नोंथांमोना निस्सय फरायखाबाय। दिनै बयबो रायजो राजा कनसियासआ जाय नायदों बिसोर मिथिबाय जे बेवहाय अलरेडि दङ जे चिफआ आरो deputy chief cabinet minister rank Himanta Biswa शर्मामोन बादि केबिनेट मन्त्रिनि मर्जादा बेवहाय होनाय जादोंमोन। दा आदार जेनाखि EM फोर दंमोन जोंहा बै समाव बिटिसिआव 12 जननि बिथोराव सानैया चिफ आरो डेपुटि चिफ जायोबा स्पिकारखौ लानानै ओरैहाय माखासे EM फोर दंमोन, बिथांमोननो स्टेट मिनिस्टार रेंक होनाय जादोंमोन। दा बे खोथाया जाहैदों जोंनि नैबे बिटिसि सुक्तिनि एग्रिमेन्टआवनो दङ। There shall be an executive council comprising not more than 12 executive members. One shall be the chief, another one the deputy chief of the said executive council. There shall be adequate representation for the non-tribal members of the executive council. The chief And the deputy chief of the council shall have the status equivalent to the cabinet minister and the other executive members equivalent to the minister of state, Assam, for protocol purpose in the BTC area. बेवहाय स्पष्ट लिरनाय दं BTC एग्रिमेन्टआव chief आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार स्टेटास मोनदोंमोन, जायखौ जोङो दा BTR आव नुवा। BTR नि chief executive member BTR agreement मथे बै चिफ डेपुटि चिफखौ दाननानै बिथांमोनहा CEM chief executive member बानायदों आरो डेपुटि CEM बानायदों। बिसोरनाव बेबादि मिनिस्टारनि प्रट'कल माबायाव माने स्टेटासखौ होआखै। अब्ला बिनिफ्राय जोंनि BTC आव मोनखानाय गिलु बालु पावार आरो मान मर्यादाया खथन जादोंना जायाखै, बेखौ आरो मा बुंबावनांगौ। बेनिफ्राय नों नायदो, BTC shall have full control over the officers and staff connected with the delegated subjects working in the BTC area and shall be competent to transfer these officers staff within the BTC area. ACR of these officers shall have to be written by the appropriate authority of BTC. अब्ला बेवहाय मा होनदों, BTC नि काउन्सिल गभर्नमेन्टआ BTC आव जेसेबां अफिसारफोर दं टप टु बटम बेखौ फुल कन्ट्रल खालामनायनि पावार दंमोन आरो इभेन प्रमशननि थाखाय फाइनान्सियेल आपग्रेडेशननि थाखाय जेनाखि एनुवेल कनफाइडेन्सियेल रिपर्ट लिरो, एसिआर लिरो, बेखौबो BTC सरकारा लिरनो हायोमोन, BTC काउन्सिला लिरनो हायोमोन। जायनि फलाव बै समाव चिफ आरो डेपुटि चिफखौ गुबुन गुबुन आसामनि माने अफिसारफ्राबो सेक्रेटारिफ्राबो कमिसनारफ्राबो सार होननो बायद' जायोमोन, मानोना केबिनेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा BTR आव बे गैया। दा बे बर'नि मान सन्मानखौ बिराद जाना होदों। अर्थात BTC आ बिराद गोजौ थाखोनि मोनसे गभर्नमेन्ट स्टेट लेभेल मिनि स्टेट बादि जाखाबायमोन, बेनिफ्राय सिम्पल माने काउन्सिलाव सफैदों BTR नि दारै। दा BTC आव बाहाय दंखायोमोन नैबे 5.4 आवबो टार्गेट आरो forget except the APSC nominated post target आरो फरगेटफोरखौ गेजेटेड अफिसारफोरखौ APSC नि थ्रुयै आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होयो। बिनि बादै गुबुन साख्रिया मा टार्गेट आरो फरगेट, बेखौ BTC आ एपइन्टमेन्ट होनो हानायनि गोहो दंमोन। दा बेखौबो BTR आव गैया। BTR नि खुनु क्लसाव BTR Council has the authority to appoint target and forget होननाय गैया। जायनि फलाव बे BTR नि एग्रिमेन्टनि दफा मथे हेमन्त बिश्व शर्माया BTR agreement जाखांनायनि उनाव गासैबो मास्टार चौकिदारनि पस्टखौ अल आसामनिफ्राय BTC आव हरदों, जयेन लाफैदों। दा बेबादिनो जोंनि BTC नि मोनखानाय पावारखौ खोमादों। आरो बेनिफ्राय बेहाय दंबावो BTC आ बै समनि BTC आ 2003 ना BTC ओनसोलनि जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि सेन्ट्रेल शेयार स्टेट शेयारनि फान्डखौ जिखुनु एमाउन्टनि स्किम लानानै मावफुंनो हानायनि गोहो BTC authority BTC काउन्सिलनो होदोंमोन। बे पावारखौबो BTR आव गैया, होआखै। जायनि फलाव दा BTR नि EM फ्रा CM आनो जा डेपुटि CM आनो जा गुबुन EM फ्रानो जा बिथांमोनहा डाइरेक्ट स्किम होनो हाया। बिथांमोनहा DC नो लिरनांगौ, DC खौ बुंनांगौ, DC आसो बेफोरबायदि स्किमनि अल डेभेलपमेन्टेल वर्कनि स्किमनि चेयारमेन DC, DC फोरनि थ्रुयैसो बिथांमोनहा सेलेक्ट खालामनानै माने सेंसनखौ होनो हायो। दा अब्ला बै BTC आव जे 2003 आव जे बेखौ गावनो जेसेनो सेन्ट्रेलनि फान्ड स्टेटनि फान्ड जा मोनदों बेखौ बाहायनो हानाय गोहो दंमोन, बे जिनिसाबो जोबफैदों। दा बे हिसाबै BTC सुक्तिनि पावार एन्ड फांसनखौ BTR सुक्तिया जे एकदम माने माबा खालामदों, डेस्ट्रय खालामदों बा पावारलेस खालामदों, बे खोथाया बिराद सैथो। दा बेखौ आं आगोलावबो बुंखाजोब्बायमोन। ओमफ्राय नैबे the executive function of the BTC shall be exercised through the principal secretary. Who shall be the officer of the rank not below the Commissioner and Secretary to the Government of Assam. जे आसाम बिटिसि काउन्सिलनि अफिसियेल खामानिफोरखौ, एक्जिकिउटिभ खामानिखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै खामानि मावनाय जागोन, जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकआ कमिसनार सेक्रेटारि, माने आसाम गभर्नमेन्टनि कमिसनार सेक्रेटारिजों समान एखे रेंकनि होननानै बुंदों। दा बिटिआर सुक्तिया बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बिथांमोनहा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार लाबोदों, जाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकनिफ्राय बिराद खम, रुजुजाया, आकाश फाताल डिफारेन्स। सिइअ आ मोनसे कम्पानिनि अफिसार जायो आरो नहयथ' काउन्सिल माबायाव पन्सायति राज सिस्टेमाव आन्सलिक पन्सायतफोरनि काउन्सिलनि बियो अफिसार, बेहा खुनु माने गोजौ थाखोनि, बियो डिसिनिबो गाहायाव। नाथाय आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनि बिटिसिआव साब्रै डिसिनि गोजौसिनाव दंमोन, नाथाय सिइअ आ डिसिनि आन्डाराव। दा बेबादिनो गोबां जोंनि बे बिटिआर सुक्तिनि दारै माने बिटिसिनि पावारफोरखौ माने खमायनाय जादों, बे सैथो खोथा, बेखौ आं बुंनाय नङा, रोखा रोखा आखरे आखरे बे दफाफोरखौ फरायलांबानो मोनो।